जोंना बिमाया थियारिखासै बुथिया सिंग्राफ्रा नुनानै फसायनानै लाखिलाबायनोसै ओमफ्राय आंनि फाइनाली क्या मौसम है वाव गारि आएगा गारि फाइनाली जों दा हिंगिं ब्रिजआव बेरायफैबाय बेरायखांनानै जों एबार हे शिव मंदिर है क्या हिंदू का है हिंदू Good morning everyone and welcome back my channel is very good so guys बरारबाय नोंथांमोनखौ फिन खेबसे आरोबाव दिनै जानुवारिनि 4 थारिख गोजोन हामलायथि फुंबिलि समाव माने नोंथांमोनखौ नुजाफैनो थाखाय खावलायबाय आरोना स' आखायाव लाबाय नोंथांमोननो आं मोनसे भिडिअ बानायनानै देखायलांगोन जाहाथे दिनै होननानै आङो दिनै बुंथिबावबाय आरोना स' जोंथ' मैया बुंखादोंमोन भुटानाव थांगोन फेमिलियै स' आंना रेडि जाबाय आंनो फार्स्ट देलायदों आंनो फार्स्ट सिखारनानै खिदों हासुदों आंनो फार्स्ट देलायदों आरोना माने फुरा फुल एक्साइटेड माने थांनो थाखाय थियारि जाखाबाय आरोना साखाफारा स' नालामोन जाबाय भिडिअखौ बेखेवलांनो आखायाव लानाय जाबाय आरोना चलो रायजोफोर मा देलायखोब्रा नोंलाय मालाय देलायखांबाय हेन्डसाम बयबाव बायरायाव सिदेखायनो नोङो थुलाय मालाय हास्लाबला भुटाननि हिनजावफ्रा खारफाजोबसिगोन बे दा थांदो हारसिङै आंथ' थांखाला मोजां बा मालाय एक्टराव बोथोरा गरम लैयागै गेलानि सट दङ जोंना बिमाया थियारिखासै बुथिया सिंग्राफ्रा नुनानै फसायनानै लाखिलाबायनोसै ओमफ्राय आंनि बिमाखौ नोङो बुथिया हिनजावफोर लाफादो आं थाबोनोसै नालाय दारागाव हाजो गुसुयाव सोमब्रहैनोसै देलायदों मालाय बिमायानो आगोलावहाय थियारिखा फार्स्ट टाइम जाबाय अनजालि वा सना गानासै नोंलाय दा भुटानाव थांबा आं नैबायदि खना बुथियाफोरनि गिदिर गिदिर बायना होनांगोन दा नायलाय ए गैला नों गालांजाबाय ससमा हमलाय दे देखायलाय दे हमनानै सेंग्राफोरनि देखायलाय दे आयौ मैया सोमोरखो थफसिफोरखौ ज्राव गारहरनाया गानदो दे गानदो ओइयो जासाबबायलै खोमा सेरनो थांबाबो बाब दा बुथिया सिख्लाबा फसायजोबसिगोनलै नोंखौ आइ लाभ इउ होनलाय नट I love you. मुवा Suman. Adik Suman. मुवा फै एखेबो जायो फाइनालि थियारि जाजोब्बाय आरोना नै गासै फुल पिकआप जाजोब्बाय लागाव थादोंना दहायो हेलौ नरा बोरै मोनबाय नायनाखै एसे फेमिलि जोब आरोना आयं ससमा हमला गुफुरा नागिन डान्स मोसानांगौ ना दा स' थियारि जाजोब्बाय आरोना आदैमोन थांगासिनो भुटान ओमफ्राय नै जाग्रा लोंग्रा आंनाव जोब आरोना दा सोलालांबाय थागोन आं फैयाबा चलो बाय बाय गर बाथि बिरा फाइनालि भुटाननि दालां लंथं दालां मोनबाय आरोना आदैमोन लंथं मुगाया बेयावनो फैदों आरोना दालां भुटान नुहांबायबो नै लंथं दालां गाइसमोन वाव धीरे एन्ट्रि जाखांबाय आरोना भुटान स' एन्ट्रि खालामखांबाय जमा जाबाय आरोना जों दा बेरायनोसै गासिबो एन्ट्रि जाजोब्बाय आरोना फैजोबखाबाय गासिबो फैजोब्बाय चलो भुटान नायसै माबायदि फुल एक्साइटेडमोन आरोना गारियावथ' फुरा गावसिनावबो बिराद चेकिं जायो आरोना जोंनाव ओमफ्राय आजादि थाङो ओरैबायदि आरोना चलो यूट्यूब में हमारा नंबर डाल देना ठीक है भैया कैसा है बहुत बढ़िया नया साल हैप्पी न्यू ईयर टू यू ऑल टेक्सि गारि लाबायदा आरोना आदैमोन जोंहा बेरायजोबनो मोनसिगोन दिनै भुटानाव फार्स्ट टाइम आरो जोंहा नै हजुर भाइ हजुर यो अर्कै ग्रुप हो त्यो जुन चाहिँ 13 भन्थ्यो नि हो त्यो 13 हो त्यो 16 को चाहिँ त्यतै छ नया देख रहा है चलो बेटा जों दा बेयाव हाबसिगोन आरोना नैबे सिङाव बुद्धिस्ट टेम्पोलाव दा जोंना भैया लांसिगोन जोंखौ चलो
इधर बुद्धिस्ट टेम्पल वेलकम वेलकम वाह चलो रे भाई रे मजा ही अलग होगा इधर मा चले चलो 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 डिजाइनफ्रा दं नायजाखाया आरोना ओरैबायदि बरिया और ओबान गाखोनायनि वाव अंदर तो घुसने नहीं मिलेगा राउंड सिर्फ राउंड गोजौ बारनानैखाय खावगासिनो फुजा गिदिंद' गिदिंद' बिद' बोरै जाखो फुजानिसो आरोना नै जिनिसफ्रा फुजा होग्रा आरोना बुद्धिस्ट टेम्पोल बियो थारमाने बेयाव गिदिंबा माने माबा जायोनो मा होनोमोनलाय गिदिंबा बोरै मानसिफ्रालाय बोरै फैदो चलो चलो आयौ बोर बिखादो मिथिबाय सोरथो बिनो आरो बाजै नोंहा चलो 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 सिङाव हाबनो मोनो बे मन्दिराव फुजारि दंब्रा हाब मा माबालै बे इन्जय बोर बिसिबाय माने फैद' गोम गारियाव नै चलो जोंनियाव हाबसिलाय आरोना बुद्धिस्ट टेम्पोलाव बेरायफैदों आदैमोन बढ़िया आरोना भैया थैंक यू आप लोगों लेके आने के लिए आं बेयावनो सासे हिन्जाव नायनानै थालांसै बायदि मोनबायलां खेबजा खावखादो थाब थाबनो दे थाहैलाय थाहैलाय खेबनां चलो मा जायालाखे आदैमोन खेबजा फाइनालि फटक लानोहाय फटक बेनो आरोना भुटाननिया नै मानसिया बेरला फैयोना ओ फाइनाली ये है शिव मंदिर है क्या ये हिंदू का है हिंदू रास्ता वाला कुछ है बेरायफैनो मोजां मोनबाय आदैमोन नोंसोर माबायदि फैफिननो मोनदों ना मोनाखै नायबानो जाबाय आरोना आं देखायजोबगोन गासिबो फैदो बरिया नोंब्रा खुगोनब्रा चलो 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 फैदो बोरै जाजोबखो गेस खेला नामा रावबो भुटान बेराय सिलाखौथ' ए पेन सकते हैं ना हो जाएगा ये बोर बिखादो बाजै माहाजोन सेंग्रा मोननायनि फाइनाली ये देखिए कैसा है नजारा बढ़िया हाय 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 शिव मंदिर देखो ना अंदर हम तो नहीं जाएगा सस्ता ना चलो बिबार बारि बरिया बारना आरो नै डिजाइनफ्रानो आलदाखा ना नायखाद' फैनो मोनलाबो देनां फैनो रोङा नोंसोरबो फैदो एसे बोसोरसेसो लावबावथों जिउआ होननानै बोर बिखादो बारायनानै थाथोंसै होननानै आगाव हेल' नायदो चलो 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 फटक लाखावगासिनो आरोना माबा सोलिगासिनो फुजा सोलिदों दान होनाय सोलिखोमा बेखौ मिथिला थांसै र' हाबनो मोनो माबायाव नाम क्या है फाइनाली पिकनिक स्पट आरोना बे भुटाननि पिकनिक स्पट बियो भुटाननि पिकनिक स्पट नायदो नैबे आदैमोन नै
फेमिलिफ्रानो आयु गोनदा गोदिखा आजिमा मोनखो नोंहा फैनानै मोजां मोनो बहुत मोजां मोनदों हमको तुमसे प्यारा है हमको तो तुमसे ही ओ कांसी क्या गैंग फाइनली क्या मौसम है वाव गाड़ी आएगा गाड़ी नायदो आयु लागाव बेबायदि समाव बोरै जाखो नायदो नै हेलो Finally, Hinging Bridge in Bhutan. आइसो जोंनि आबौ बानायनायसो आरोना बे ब्रिजआ मिथिबाय जोंनि आबौ बानायनायसो गारि फैयो हिंगिं ब्रिजआ नै जोंनि आबौ बानायनाय हिंगिं ब्रिजआ बेनो आरोना थ' मोनफैबाय फाइनालि नायनो होननानै बयनोबो ओइ गलांगोन मोनफैबाय आरोना हाग्रा औ निजे मोनथानानै खेबजानाय बेनो नायदो नै दैया स्राय फाइनालि जों दा हिंगिं ब्रिजआव बेरायफैबाय बेरायखांनानै जों एबार जागायफिनसै आरोना दस्रा थांफिनसै अबेहाय बेराय मोनबावो नायबावसै आरोना ना बिमाया हिंगिं ब्रिज बेरायनो बिराद मोजां मोनबायनो स' थांबाय थानोसै बिनि उनाव दाबो जेबो जायाखै ओंखाम उखैबाय आरोना दा जोङो जानानै ओमफ्राय एसे मल जानानै मल खालामनानै जों दा हिंगिं ब्रिजखौ नागारलांबाय आरोना स' थौफादो हादोंमोन भुटान रायजोनि जैह' चलो कमला बाजार भुटान कमला बाजार आरोना बियो फिसा बोरो इसमें कितने 12 पीस चिकन का कितना प्राइस कितना है प्राइस 100 जी बस सेलेक्ट करो इसमें लेगा हाँ लादो ने लादो उन्हें मुझको